गभर्नमेन्ट स्कुलफोराव ओंखाम होयो ड्रेस होयो जथा होयो रानना होयो ओंखाम जानो थाखायथ' फैयाना ड्रेस लानो थाखायथ' फैयाना जेराव जानो गैयाबाबो दिनै बिमा बिफाफोरा प्राइभेट स्कुलाव मानो हरदों जानो बेयाव सोलोंथाइ माबा मोनसे मोनदो दा बेखौ खालामनो थाखाय जोङो साबा फोरोंगिरि होथारनांगौ गुदि फरायसालि हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इन्फ'टेक इउट्यूब चेनेलाव दिनै फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय जादों आरो बे गोदान भिडिअनि मेन कन्टेन्टआ मा नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेइलाव नायनानै अलरेडि मिथिखाबाय जानांगौ लोगोफोर बेवहाय आदा जेम्स बसुमतारी बिथाङा जेम्स बड' ब्लगनि गेजेरजों बिथाङा मोनसे बर' बिजोंजों सोमोन्दो गोनां गभर्नमेन्ट फरायसालिजों सोमोन्दो गोनां मोनसे जोबोद मोजां भिडिअ ब्लग्स खालामनानै लाबोदों दा बिथाङा बे भिडिअ ब्लग्सनि गेजेरजों बर' बिजोंनि फरायसालि सरकारि फरायसालिनि माखासे जेंना आरो थासारिनि सायाव बिथाङा जोबोद मोजां मोनसे भिडिअ लानानै फैनाय जादों आरो बिथाङा मा सावरायदों बे भिडिअनि गेजेरजों जोंनि मेन्डेला सार बिथांजों आरो बिथांनि माखासे लोगो फोरोंगिरि बिथांमोनजों सावरायदों आरो बे सावरायनायावहाय मा खोथा मेन पइन्ट्सखौ लानानै सावरायनाय जादों बेखौ आङो नोंथांमोनजों फिन खेबसेबाव बे भिडिअनि गेजेरजों सावरायनो लानाय जाबाय आरो माखासे भिडिअ क्लिप्सखौ आङो आदा जेम्स बसुमतारी ब्लग भिडिअनिफ्राय बे माखासे भिडिअ क्लिप्सखौ लानानै बाव सोफादेरनाय जादों नोंथांमोना बेयाव नायनो हागोन आरो फुल भिडिअखौ नोंथांमोना जेम्स बड' ब्लग्सनि अफिसियेल चेनेल्स इउटुब चेनेल्सआव थांनानैबो नोंथांमोना नायनो हागोन बे भिडिअनि लिंक्सखौ आङो डिसक्रिप्सनाव होनाय जादों नोंथांमोना बेयाव थांनानैबो नायनो हागोन लोगोफोर फैदो दानिया जोङो बिथाङा बे भिडिअनि गेजेरजों मा सावरायदों मेन आयदाफोरखौ लानानै आङो बेवहाय सावरायनो लानाय जादों फैदो दानिया जोङो सावरायदिनि लोगोफोर बेवहाय आदा जेम्स बसुमतारी बिथाङा गंसे फरायसालियाव थांदों बे फरायसालिनि नामखौ नोंथांमोना दा दसे उनाव मिथिगोन भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना आङो बेवहाय लिरनानै होनाय जागोन नोंथांमोना बनायबानो नुनो मोनगोन बेवहाय गंसे फरायसालियाव थांदों बिथाङा आरो बे फरायसालियाव थांनानै जानाखि ब्लग्स बानायदों बे ब्लग्सआ जोबोद मोजां जादों बिथांखौ आङो जोबोद थेंक्स होयो मानो होनोब्ला बेबायदि बर' बिजोंजों सोमोन्दो गोनां बर' बिजोंनि फरायसालिनि गभर्नमेन्ट फरायसालिनि माखासे थासारिफोरखौ लानानै भिडिअ खालामनायानो जोबोद खम सिगाङाव आदा आलफ्रेड बसुमतारी बिथाङा गंसे फरायसालिखौ लानानै भिडिअ खालामदोंमोन टिपखाइथिंजायनि गंसे फरायसालिखौ लानानै बे फरायसालिनि भिडिअआबो जोबोद मोजां जादों आरो बयबो मोजां मोनजोबदों आरो बेबायदि भिडिअ लाबोनायखौ आरो दायो आरो जेम्स बसुमतारी बिथाङाबो बे भिडिअखौ लाबोदों जेम्स बड' ब्लगनि गेजेरजों बेखौ बयबो मोजां मोनदों आंबो मोजां मोनदों मानो होनोब्ला बेफोरबायदि बिजोंजों सोमोन्दो गोनां फरायसालिनि जेंनाजों सोमोन्दो गोनां भिडिअ लाबोनाया जोबोद खम आरो जोंनि मिडियाफोराबो बर'नि गोबां पर्टेल मिडियाफोर दङ बिथांमोनाबो सम लाबोयो नाथाय जोबोद खम लाबोयो बिथांमोनाबो हाइलाइट खालामबाय थायोब्ला जोबोद मोजां जागौ आरो अब्लासो जोंनि सरकारनि माखासे दैदेनगिरि आरो जोंनि माहारियारि दैदेनगिरि लोगोसे आसाम गभर्नमेन्ट बिथांमोनाबो नोजोराव गोग्लैगोन बेबायदि भिडिअ लाबोबाय थायोब्ला दानिया फैदो जोङो बिथाङा मा आयदानि सायाव सावरायदों बेखौ जों सावरायलांदिनि बिथाङा गोबां आयदानि सायाव सावरायदों बिदिनो माखासे गाहाय आयदाफोरखौ आङो सावरायगोन बेनो जाबाय सोरखारि बर' बिजोंनि फरायसालिफोरा थैलांनो हमबाय नंगौ सोरखारि बर' बिजोंनि फरायसालिया दिनै थैलांनो हमबाय आरो बेवहायनि गुबै दायनिगिरिया सोर बेखौ नोंथांमोना एसे सानब्लानो मिथिगोन मानो होनोब्ला सरखारि बर' बिजोंनि फरायसालिफोरा दिनै लासै सानफा एफा जोबलांगासिनो दं आरो खमायलांगासिनो दङ आरो बिनि गुबै दायनिगिरिया मा बिनि गुबै जाहोना मा बे जाहैबाय सरखारि फरायसालिफोराव फरायसानि अनजिमा खम जालांनाय दा फरायसानि अनजिमाया मानो खम जालांखो बे मोननै जाहोन दङ गुबै मोनसे जाहोना जाबाय फोरोंगिरि थिसनै थोजासे फोरोंगिरि थिसना आरो फोरोंगिरि थिसननायनि गुबै खामानिया सोरनि बे जाहैबाय सरकारनि खामानि सरकार गभर्नमेन्टनि खामानि बियो दिनैहाय बिटिसि आवनो नोंथांमोना नुनो मोन्दों फोरोंगिरि थिसनैयानो 2017निफ्राय दिनैसिम फोरोंगिरिखौनो थिसनाखै खेमसेबो एलपि एमइ स्कुल लेभेलावहाय फोरोंगिरि थिसननायानो जायाखै 1999नि केन्डिडेट गोबां गोदो गोदायनि जुगनि फोरोंगिरिफोरखौसो बिटिसि गभर्नमेन्टआ दाख्लैबावैसो सोसनदों दा जोंनि गेजेरावहाय गोबां टेट क्वालिफाइ केन्डिडेट हाइलि क्वालिफाइ बिएड गोनां एमए गोनां सोरबाथ' पिएइचडिबो दंबावो आरो सोरबा सि टेटबो पास जानाय दं आसाम टेटबो पास जानाय दं बिटिआर स्पेसियेल टेटबो पास जानाय दं दा बिथांमोनखौ दिनैसिमहालागै बिटिआर गभर्नमेन्टआ फोरोंगिरिनि थाखाय थिसनथाइखौनो होआखै दिनैहाय बे थिसनथाइ होयैनि थाखायनो जोंनि फरायसालि गभर्नमेन्ट फरायसालियाव मा जादों माने गार्जेनफोरा गभर्नमेन्ट फरायसालिनि फारसे फोथायनाया खमायलांबाय मानो खमायलांखो मानो होनोब्ला बेवहाय थोजासे रोखोमनि फोरोंगिरि गैया आरो जानाखि फोरोंगिरि दङ बियो गोदो गोदाय जुगनि फोरोंगिरि माने दानि बर्थमान सोलोंथाइनि थासारिजों खाब जायै माखासे फोरोंगिरिफोर दङ दा बिथांमोन फोरोंगिरिफोरजों फोरोंजाबाय थायोब्ला बै गथ'फ्रा बेसेबां क्वालिटि गुन गोनां सोलोंथाइखौ मोनगोन आरो जानाखि फोरोंगिरि दङ बेबो थोब्लेद माब्लेद मानो होनोब्ला बबेबा फरायसालियाव सासेल' फोरोंगिरि दङ बे सासेल' फोरोंगिरिजों मोनसे क्लासावनो मोनबा साबजेक्ट थाखायो आरो एलपि स्कुलाव क्लास 1निफ्राय क्लास 5सिम अब्ला मोनबा अब्ला 5 × 5 जोङो 25 क्लास मोनो अब्ला 25 क्लासखौ सासेल' फोरोंगिरिया माब्रै फोरोंनो हानांगौ बेथ' जोबोद आसरित खोथा दा बेखायनो मा जोंनि गथ'नि बिगोमाफोरा गार्जेनफोरा मा सरकारि फरायसालियाव फोथायनाय गैयि जालांबाय आरो जाखागोन मानो जाया जानो बेखायनो मा जोंनि गार्जेनफोराबो गथ'नि बिगोमाफोराबो प्राइभेट स्कुलाव
गावनि गथ'फोरखौ सोनायखौ जों नुनो मोनो जायनि थाखाय दिनै प्राइभेट स्कुलनि फरायसानि अनजिमाया बांबाय गभर्नमेन्ट स्कुल आरो प्राइभेट स्कुल जोङो रुजुनानै नायदो गभर्नमेन्ट स्कुलाव जेसेबां फरायसाफोर दङ बिनि 3 गुन बांसिन प्राइभेट स्कुलाव दङ दिनैहाय मेन्डेला सार बिथाङा मोनसे जोबोद मोजां खोथा बुंदों नोंथांमोना बेखौ खोनासंनानै लाग्रोदो मा होनदों खिन्थु प्राइमारि एलपि सेक्सनाव गैया आरो एलपि सेक्सनाव जुदि थोजासे मास्टार थानायबा मोजाङै रोंना फैगोन गथ'फोरा प्राइभेटआव हरालासिनो गभर्नमेन्ट स्कुलावनो हरगौमोन बिगोमाफ्रा दा गावनि खुदियाखौ दा जोंनिया हमना ला गभर्नमेन्ट स्कुलफोराव ओंखाम होयो ड्रेस होयो जथा होयो रानना होयो ओंखाम जानो थाखायथ' फैयाना ड्रेस लानो थाखायथ' फैयाना जेराव जानो गैयाबाबो दिनै बिमा बिफाफोरा प्राइभेट स्कुलाव मानो हरदों जानांगौ बेयाव सोलोंथाइ माबा मोनसे मोनदों दा बेखौ खालामनो थाखाय जोङो साबा फोरोंगिरि होथारनांगौ गुदि फरायसालि स' लोगोफोर नोंथांमोना दा खोनानो मोनबाय दिनैहाय मेन्डेला सार बिथाङा मा फोरमायदों दिनैहाय गथ'फोरा फरायसालियाव गभर्नमेन्ट फरायसालियाव ड्रेस गाननो लंपेन्ट गाननो जुथा गाननो ओंखाम जानो थाखायल' फैया ओंखाम जानो थाखाय फैया बिथांमोना मानि थाखाय फैयो बिथांमोना क्वालिटि इडुकेसनखौसो लानो फैयो क्वालिटि इडुकेसन दा बे क्वालिटि इडुकेसनखौनो मोनाब्ला गभर्नमेन्ट फरायसालियावहाय दा सोर गार्जेनफोरा गावनि गथ'फोरखौ गभर्नमेन्ट फरायसालियाव फोरोंनो दिन हाजिरा मुजिरा खस्थ' खालामनानै लेबार मावनानै अन्थाइ देख्रुबनानै जाग्रा न'खरब्लाबो बिथांमोना गावनि गथ'फोरखौ मोजां जाथों नुनानै दिनैहाय प्राइभेट स्कुलाव फोरोंगासिनो दङ आरो बेनिनो गुबै जाहोन फारसेथिं गभर्नमेन्टआबो बेनिनो मोनसे मा होनो क्राइटेरिया लागासिनो दं बेनिनो मोनसे सुबिदा लागासिनो दङ दा बे सुबिदाखौ मा हिसाबै बुंदों बेखौबो नोंथांमोना खोनासंदो जोंनि मेन्डेला सार बिथांमोनजों जायनाखि फोरोंगिरि मावफाग्रा सार दङ बिथाङाबो बेनि सायाव मोजाङै फोरमायदों नोंथांमोना बेखौ खोनासंनानै लाग्रोदो खम जालांनायनि कारनाथ' बेनो जाहैबाय जोंनि बर' मिडियामफ्रा प्राइभेट एलपि स्कुलफ्रा बहुत स्टुडेन्टआ खम जालांबाय प्राइभेट स्कुल गोदान गोदान खुलिबाय जिहेतु दा बेनिफ्राय एलपि स्कुलाव जेरै स्टुडेन्टआनो खम जाबाय ओंखायनो जोंनियाव फैनाय स्टुडेन्टआ खम जाबाय खमायबावनायनि चान्स दङ नामा गभर्नमेन्ट स्कुलाव स्टुडेन्टफोरा सरकारा जुदि मोजाङै जोथोन लायाबा खमायनायनि चान्स दं कारन एलपि स्कुलाव नों मास्टार थिसनाबा बे फरायसाया अलरेडि खमायखागोन गतिके सरकारि स्कुलाव जों एलपि मास्टारफोरखौ थिसननो नांगोन दा जेराव सासेल' मास्टारजों सोलिना दङ बेबायदि सासेल' मास्टार स्कुल थानायाव सोर गार्जेना फरायसा हरगोन बेनिखायनो बांसिन गार्जेननि नोजोरा मायाव थांदों प्राइभेट स्कुलाव थांदों आरो दा बेखौ नोजोर नायोबा आल्टिमेटलि खमायनायनि लामायाव दं आरो बेखौ खमायनायखौ सरकाराबो लागासिनो खमायबा गावस्राबो स्कुलखौ खम खालायनानै मास्टारखौ खम दरमाहा होनानै जामाने सालायनो हायो बेखौ नोजोर बोगासिनो बिथांमोना स' लोगोफोर नोंथांमोना खोनासंनो मोनबाय दिनैहाय मेन्डेला सारजों जायनाखि थाफानाय फोरोंगिरि दं बिथाङा मा फोरमायदों दिनैहाय गभर्नमेन्ट फरायसालियाव स्टुडेन्टफोरा अनजिमा खमायलांबाय अनजिमा खमायलांनायनि थाखाय दिनै स्कुलखौ मोनफा मोनफा क्ल'ज खालामबोगासिनो दङ एमालगामेसन खालामबोगासिनो दङ दा बेनि क्रेडिटआ सोरनि थाखाय लाबा सोरनि सरकारनिसो लाब मानो होनोब्ला गंसे फरायसालि थैनाय लोगो लोगो बै फरायसालियाव 2, 3, 4 फोरोंगिरि थिसननांगौ जायो आरो बे फोरोंगिरिफोरनि सेलारिया बेसे जागोन सासेयाव खमैबाबो 40,000 थांखागोन रिटायार जाजासिम थांबाथ' गोबां बुरजा थांबावो दा आं मिनिमाम 40,000 हमथ'बाय गेजेराव दा 40,000 4 फोरोंगिरि लायोबा बेसेबां जायो बेसेबां जायो टटेल 1,60,000 जायो साब्रै मास मोनसेयावनो 1,60,000 होनांगौ फोरोंगिरिफोरनि थाखाय आरो बेजोंनो माखासे मिड डे मिलनि खोथा दङ स्कुल इउनिफर्म ड्रेसनि खोथा दङ स्कुलनि इनफ्रास्ट्राक्चारनि खोथा दङ बेवहाय माखासे मिड डे मिल संग्रानि माखासे सुखिदारनि खोथा दं गोबां खोथा दं आरो माने गंसे फरायसालि थायोब्ला बेवहाय गोबां खरसा दं आरो दा बे खरसाखौ मा खालामो गभर्नमेन्टआ जाहाथे बे खरसाखौ होनो गनायनिफ्राय बारग'यो ओंखायनो मा बिथांमोनाबो स्कुल क्ल'ज जालांनायखौसो बिथांमोना मोजां मोनदों आरो मा फारसेथिं प्राइभेट स्कुला बांसिनै बांसिन जाथों बेखौबो गभर्नमेन्टआ मोजांसो मोनदों मानो होनोब्ला प्राइभेट स्कुला जेसेबां बांगोन गभर्नमेन्ट स्कुला एसेबां थैलांगोन आरो प्राइभेट स्कुला जोंना मा गावनिनो स्टुडेन्टनि टिउसन फिसजोंनो फोरोंगिरिफोरनो सेलारि होनांगौ जानानै फैयो दा बे हिसाबै गभर्नमेन्टआ बिनि फारसे जेबो खालामनांगौआनो गैया दा बेखायनो मा गभर्नमेन्टफ्राबो मा खालामो प्राइभेट स्कुल जेसेबां खुलिथों बेनि थाखाय एलाउ खालामनानै हरो आरो बिथांमोनाबो मोजांसो मोनो ओंखायनो मा दिनैहाय प्राइभेट स्कुला बर' बिजोंनि फरायसालियाव मा गामि खना खनला जेरावबो दंसै दा बेनो गुबै जाहोन दिनैहाय प्राइभेट स्कुल बांद्राय जानायाबो बर' बिजोंनि गभर्नमेन्ट फरायसालि थैलांनायनि बेबो मोनसे जाहोन आरो फोरोंगिरि थोजासे थिसनै सरकारा नांगौ समावहाय फोरोंगिरि थोजासे थिसनैनि थाखायबो बेबो गुबै जाहोन दा गुबै दायनिगिरिया जोंनि गभर्नमेन्टआ बेफोर पलिसिखौ मोजां खालामोब्ला बेबायदि दिनै थासारिया जायामोन प्राइभेट स्कुलखौबो गोसोबायदि जानला मेला जेराव मेरावनो खुलिनायनि एलाउ खालामनाङामोन आरो नांगौ रोखोमनि थोजासे रोखोमनि नांगौ समावहाय फोरोंगिरिफोरखौ थाब थिसनबाय थानांगौमोन अब्लानो मा जोंनि गभर्नमेन्ट फरायसालिफोरा जेरैबायदि थांनानै थानांगौमोन बेबायदि थागौमोन आरो गथ'फोरनि गार्जेनफोरनि जायनाखि फोथायनाय गैयै गभर्नमेन्ट स्कुलावहाय बे फोथायनायाबो फोथायनाय गैयैयाबो खमायलांगौमोन माने गभर्नमेन्ट स्कुलावहाय गावनि गथ'फोरखौ फोरोंनो बांसिन लामा लागौमोन
लोगोफोर बेवहाय जानाखि जेम्स बड' ब्लग बिथाङा जानाखि बे भिडिअखौ खालामदों बे जोबोद मोजां जादों। बिनि गेजेरजों बर' मिडियामनि गभर्नमेन्ट फरायसालिनि जेंनानि सोमोन्दै जोबोद मोजाङै बेरखांफैदों। बेवहाय सार मेन्डेला बिथाङाबो बिनि सोमोन्दै गुवारै फोरमायनानै होदों आरो बिथांजों फोरोंगिरि लोगो फोरोंगिरि बिथांमोनाबो मोजाङै फोरमायनानै होदों। दिनैहाय गुदियानो मोजां नङाब्ला फाउन्डेसनानो मोजां नङाब्ला बिजौआ बोरै मोजां जागोन। दिनैहाय एलपि स्कुलावनो सासे गथ'खौ आखान एखाद क ख सरायो सरायानिफ्राय फोरोंजेननाय बेनिफ्रायनो फाउन्डेसनखौ स्ट्रं खालामबोआबा बे बिजौआव थांनानै मोजां जाहैखाया। जेरैहाय न'खौ लुनो थाखाय जोङो गुदि मुराखौ जोङो मोजाङै फसंग्रोनांगोन, फाउन्डेसनखौ मोजां खालामग्रोनांगोन। बिनि उनावसो जोङो थाखो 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 बिल्डिंखौ जों मोजां खालामलांनो हागोन। गुदियानो मोजां नङाब्ला फाउन्डेसनानो मोजां नङाब्ला बे जेसेबांखि थाखो थाखो बिल्डिं मोजां समायना लुबाथों मानो साननै सानथामनि गेजेरावनो बेयो ग्रुप थांगोन आरो। दा ओंखायनो मा एलपि स्कुलानो जोंनि फाउन्डेसन, एलपि स्कुलानो फसंजेननाय सासे फरायसानि इयुनखौ मोजाङै खालामनो थाखाय ओंखायनो एलपि स्कुलावहाय नांगौ रोखोमनि फोरोंगिरि थिसनथारनांगौ बियो। दा ओंखायनो जोंनि बिटिसिआवथ' गोबां सिंगल टिचार जिर' टिचार दं आरो स्कुल एमालगामेसनबो सिगाङाव गोबां जालांबाय आरो दा जालांबावगोन। 2 बोसोरनि थाखायल' एक्सटेनसन खालामनाय जोंनि माहारियारि आफाद एबसुनिफ्राय दा बर' साहित्य सभानिफ्राय दा 2 बोसोरनि उनावहाय बिथांमोना बेसेबां स्टुडेन्टनि एनरलमेन्ट बांहोनो हागोन। बिथांमोनाथ' बांहोनो हानाय नंखाया बेवहाय गोदान मोनसे पलिसि गभर्नमेन्टआ लायाब्ला। बिथांमोना खुगाजों बुंनानै हल्ड खालामनानै गामि गामियाव थांनानै नोंथांनि गथ'फोरखौ गभर्नमेन्ट स्कुलाव सो होनबा बे मालाबाबो जाया। दिनैहाय माहारियारि आफाद, फरायसा आफादानो होन, गुबुन गुबुन माहारियारि आफादानो होन, बिथांमोननि आफादनि माखासे दैदेनगिरिफोरानो दिनै गभर्नमेन्ट फरायसालियाव फोरोङा। माखासे गभर्नमेन्ट फरायसालियाव फोरोङा, माखासेफोराथ' बर' बिजोंनि फरायसालियावनो फोरोंबावा, इंलिस मिडियामसो फोरोंबावो। अब्ला बिथांमोना माबोरै गामि गामि थांनानै गुबुननि गथ'फोरखौ बर' बिजोंनि गभर्नमेन्ट फरायसालियाव फोरोंहोनानै माबोरै बुंनो हागोन? हानाय नंखाया, नंखागौ। लोगोफोर बेखिनियानोसैमोन। दिनै आं बांद्राय गोलाव बुंला। नोंथांमोना बे भिडिअनि फुल डिटेल्सखौ नायबानो नोंथांमोना मिथिनो मोनगोन। आरो लोगोफोर नोंथांमोना मोजाङै बिनि भिडिअनि फुल डिटेल्सखौ मिथिनो लुबैदोंब्ला नोंथांमोना जेम्स बड' ब्लगनि इउटुब चेनेलाव थांनानै नाय। बेखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होदों लिंकखौ, नोंथांमोना बेयाव थांनानै डाइरेक्ट नायब्लानो नुनो मोनगोन। लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय। लोगोसे नोंथांमोना बे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै दोनबानो जाबाय। लोगोफोर भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों। थेंक इउ।